आरो फरायसा आफादा दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंनि जमदुवार खोन्दो एबा आनसलिक कमिटि बिनि सिङाव थानाय जोंनि बे खासियाबारि खोन्दोसाखौ जों दाफुंबाय जायखौ जों इउनिट होनना बुङो। दा बे हाबाफारि बादियै जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोना फैनानै बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफोर एबा जोंनि खोन्दोसाखौ दायथ' लानो फैनाय एबा बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोना खमावबाबो 32 जन दिनै बिबान लाफैबाय। जों गोसोखौ मोजां मोनदों आङो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा बे जोंनि थांखिखौ दासिमबो नागाराखै एबा जोंनि थांखि मुंख्लंफोरनि थांखि एबा जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सोरजिनायखौ दासिमबो गोसो गोरबो होनानै बिथांमोना मावनो थाखाय दिनै ओंखारबोदों। आं बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावहरो। सार नोंसिनि जे आलादा रायजो सोमावसारनायनि अनगायैबो बनस'आ माबा इनिसियेटिभ लाफाबावदों नामा? बर' माहारियारि फरायसा आफादा गिबिसिन थांखि हिसाबै जोङो आलादा रायजो सोरजिनाय बर'फोरनि देरसिन सिमां बेखौ जों जाफुंसार होनायाव जोङो मैखोमै जों थांखि लादों आरो बेजों लोगोसे जोङो बर' माहारि फरायसा आफादा गोबां समाजनि जेंनाफोर समाजखौ फोसाबनो थाखाय जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों टटेल रेभलिउसन होनना बुङो। जों सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै जों सामाजिक भाबै जोंनि दानि गोदान गथ'फोरखौ जिथु डिसिप्लिन एबा जोंनि रेसपेक्ट एबा गारजेनफोरखौ मान होनाय फुराना जोंनि रेभलिउसनारिस दैदेनगिरिफोरखौ सनमान होरोंनाय सोलोंनाय बेफोरबायदि हाबाजों लोगोसे आरो जोंनि दानि गोदान जोंनि लाइमोनफोर जाय लाइमोनफ्रा दिनैसिमबो वर्क कालचारजों दिनै सोमोन्दो गैला गोबां जोंनि बर'फोरनि हा हुफ्रा ओरैनो गोलैसोनानै थायो जाहाथे बैफोरावबो जोंनि बनसुनिफ्राय जाहाथे माने बिथांमोनहा माने एग्जाम्पोल हिसाबै जोंनि माखासे लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावलांनो हागोन बेयावबो जोङो दिनै नोजोर बोगोन आरो बेजों लोगोसे जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि समाजखौ जोङो सोरां लाबोनायाव जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों खामानि मावनायनि पलिसिखौ जों जेब्लायबो समजों लोगोसे जों पलिसिखौ लालांबाय थागोन। रन्जन दैमारि गनांगौनि थाखाय थांनाय समाव मोनबा आफादजों बन्द' फोसावदोंमोन। दा बे बन्द' फोसावनायाव माबा फिथाइ ओंखारदों नामा? दा जोंहा दिनै रन्जन दैमारि सार जाय बिथाङा माने जोङो बुंनो थाङोबा जोबोद दुखुनांथाव। दा बिथाङा दिनै जोंनि भारतजों एबा सिगनेटारि हिसाबै माने बिटिआर एकर्ड सान्थि गोरोबथाखौ बानायबाय थेवब्लाबो बिथाङा दिनै जेलाव थांफिननांबाय एबा लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनबाय बे भेरि आनफर्चुनेट। मानो होनोब्ला जोङो दिनै बिजिरनानै नायबाय इन्टारनेसनेल कर्ट अफ जास्टिस इउनाइटेड नेसन्सआव मोनसे रुल्स दङ दे जाय बिथाङा माने रिभलिउसनारि एबा दिनै जाय बिथांमोना माने प्रिजनार्स अफ वार्स होननानै बुङो मोनसे हादोरजों मोनसे हादोर दावहा नाङोब्ला बै सुक्ति जानायनि उनाव एग्रिमेन्टनि उनाव दिनै बिथांमोना गफिनो एक्सचेन्ज प्रिजनार्स अफ वार्स होनना बुङो। दिनै बिथाङा बे मोनसे आयेननि बादियै बिथाङा जास्टिस मोननो थाङाखै। दिनै जोंनि भारतनि आयेनाव एबा भारतनि जि मोनसे कर्ट दं बे कर्टनि गेजेरजों बिथाङा जि सान्थि सुक्तिनि गेजेरजों इन्टारनेसनेल कर्ट अफ जास्टिसनि बादै रुल्स मथे बिथाङा दिनै जेलनिफ्राय गनांगौमोन बिथाङा दिनै गनो मोनाखै। बेवहाय जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि आसाम गभर्नमेन्ट एबा बुंनो थाङोबा जोंनि आसामनि मेलेमजिबि एन्टि बर' एन्टि ट्राइबेल बिथांमोनजों आरो कर्टनि माखासे माबाफोरजों नेक्सास दङ होननानै जों सानो। मानोबा बे जोंनि ट्राइबेलखौ नासयनाया माने जोंनि न्यायनि गेजेरावल' नङा गोबां पुलिस डिपार्टमेन्टआवबो गोबां माने इभेन नों माखासे अफिसफोर सार्कोल अफिसफ्राव दिनै जागासिनो दं सिङाव गोबां माने गाज्रि समस्या जागासिनो दं। दा जोङो बनसुजों लोगोसे एनडिएफबिजों लोगोसे जों माखासे आन्डारस्टेन्डिंनि गेजेराव जों मोनसे सलिडारिटि देखायनो थाखाय एबा गभर्नमेन्टखौ जोंनि खुद्रिनायखौ जे रन्जन दैमारि सारा जि मोनसे न्याय मोननांगौमोन हाइकर्टनि जास्टिस बादे इन्टारनेसनेल नर्म्स बादे बिथांनि मोनैखौ जोङो दिनै फोरमायनाय जादों आरो बिनि गेजेरजों स्ट्रं मोनसे मेसेज हरदों बे गुवाहाटि हाइकर्ट बादिया दिनै सासे मोननांगौ माने न्याय बेखौ होनो हायाखैब्ला जों बोरै बिथांमोनखौ फोथायनो जोंबो बिनि एगेन्स्टआव जोंबो गसंगोन जोंबो दिनै बन्द' होगोन नैबेनि गेजेरजों चेलेन्ज खालायनाय जादों।
दा बेयावहाय जोंहा दिनै बिनि बेनिफिट्सआ फैबाय थानाय समाव जों निस्सय मोनगोन। फैबाय थानाय समाव जोंनि बर'फ्रा मोनसे स्पिरिट जाय स्पिरिट माने क'पारेसन होलायनानै दैमा दैसा बेजों लोगोसे गोबां एनडिबिनि लिडार्स केडार्सफोर आरो गोबां जायगायाव दिनै भुटान बादियाव जेलाव दङ आरो बेजों लोगोसे गोबाव सम सोमावसारनाय एनडिबि बिथांमोन 34 इयार्स जाय बिथांमोना दासिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै, जाय बिथांमोना दासिमबो थांनानै थानायनि अबस्था मोनाखै आरो जाय बिथांमोना दासिमबो जेलाव दं, गथ' गथायनि मोखां नुवाखै, बिसि फिसानि मोखां नुवाखै, बिथांमोना जास्टिस मोनगोन। बिनि सायावहाय जों बनसुजों लोगोसे गासैबो आफादफोरखौ लानानै माने फैबाय थानाय समाव माखासे प्रसेसनि गेजेरजों माखासे सावरायनायनि गेजेरजों जोंनि गभर्नमेन्टनि थ्रुयैबाबो गभर्नमेन्टजों लाफानानैबाबो जास्टिसखौ होनायनि पलिसिखौ जों लालांगोन।